मा दं खोन्थालाय हाबायाव दं अमा मानै दं अमाया मानै नङा माथाम अमा माथाम हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरायहरलायबाय नोंसोरो गासैखौबो आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अनना नायलांबाय थादो आङो दा हाबानि न'खराव फैदों लोगोफोर हराव फैदों आरोना नै आं हाबलांसै आं नोंसोरनो मा देखायनो हायो देखायबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं हाबलांसै आरोना लोगोफोर नै गेटआव एसे फट' लाबाय दे लोगोफोर गेटआव आङो देखाजोलैनि मा जायो न'इ हाबा लागोनि मा जायो जेबो जाया माने लोगो खायो लोगो आंनो बिहामजो मोनबायबालाय आरो माथो बोरायबायबो जों एसे नैबेनो न'खरनि मालिकआ नैबेनो ओरैजाय आर'ज सोलिबाय दं लोगोफोर ओमफ्राय आङो एसे गय फेबाय नालाय आं बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना मा दं खोन्थालाय हाबायाव दं अमा मानै दं अमाया मानै नङा माथाम अमा माथाम गाबोन हाबायाव मानै ओमफ्राय गाबोन आरो समनिया रायजो बुजायनायाव गाबोन हाबा माने दिनै हाबा दाननाय ओमफ्राय गाबोन रायजो बुजायनाय जाहोनाय नङा अ गाबोन जानाय पार्टि दिनै हाबा दाननाय आं नोंसोरनो एसे सेयार खालामनो होननानै लोगोफोर आङो एसे ब्लग लानाय जाबाय आरोना नोंसोरनोबो एसे सेयार खालामसै नायलांबाय थादो आरो आंनि ब्लगखौ जाबा जुब्रानो मोजाङै नायलां जाय आरो गोदानै नुसनदों बे अननानै लोगो जादो आरो आंजोंनो ना ओरैसो बिबाजै मोननानै बोरै मोनखो नोङो हा बेवायसो सरि लोगोफोर सरि आङो बेवाय दा हाबायाव जेबो नङा बेवायनि ओंखाम संनाय मोनजासिगोन ना सेंग्रा बैसोआव लोगोफोर बेवायनि ओंखाम संनाय मोनजासिगोन नै बिसोरो हौवा गोदाननि लोगोफोर नै But nggak akhirnya
माइनाव थिखोबाय लोगोफोर नै माइनाव थिखोबाय नायना लालाय माइनाव थिखोबाय ओरैजाय सिफुं सुग्राया नै खाम दामग्राया नै जोंना दामग्राया नै हिन्जाव गोदान बरायबाय नै माइनाव थिखोदों साफाथार लोगोफोर बैराथिफोरा इउटुबारफोर दंफैयो नै हाय गाइस ओरैजाय इउटुबारफोर दंफैयो नै ओरैजाय साफाथा लोगोफोर हिन्जाव गोदाना ओइ जेबो